खुलुमबाय सोनाफोर आंनि जबानिब्लग थामखौ फिन खेबसे बरबावबाय सबाय माजे जे भगवान होननाय महरला सोनाफोर दामुगै ओमफ्राय दसखौ फरायजोबनाय लावनो जाबाय हानाय माने इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो बेनिफ्राय मिनिबा लाबाला नुगासिनो दंना बांसिन हुजबिदां फैदों नालाय सोनाफोर बेनिफ्राय मा होनो सासे आगै सोंदों आगोलावबो आं बे कमेन्टखौ मोन्दों आब' नों मानो बडि केयार आरि ब्लाउस गाना बेबायदिल' गानो होननानै बुंदों आरोना आगै माने बडि केयार आरि ब्लाउस मेला दं आंनाव गानो आङो एखमबा खिन्थु बहुत खम गानो दासान्दि मानो होनबा बेबायदि ब्लाउसा माने आङो दा थ्रोब सोग्रा आरोना बेहाय नेट खिन्थु आधायाहाय माबासो सुतिनिसो बिराद मोजां आरो गेन्जि कापुर टाइपनि ओमफ्राय थ्रोब सोग्रा बथाम गैयि ओमफ्राय आं दा माने फिसाजो गाइखेर जानाय दं नालाय ओंखायनो आं बै गुदाम खेवलाय बख'लायखौ बायो आङो कम्फर्टेबल मोना आरोना ओंखायनो बिदिखौनो थ्रोब सोनानै गानथ'यो आङो ओंखायनो अर्डार हरलायलायनानै लादों आङो बेयोथ' एसे आगोलनि फुरानामोन ओमफ्राय गांसेखौनो गाना दे सनाफोर दङ बेबायदि सेम गांनै दङ मोनसे पिंक आरो मोनसे नैबे एसे बडि कालार बायदि आरोना ओमफ्राय बे नै दा एखेयानो नालाय ओंखायनो एखे नुयो आधाया आलदा आरोखि बेनिफ्राय आरो अनलाइन गांनै बिहरदोंमोन आङो गोजा आरो गोसोम बेखौबो गाननायखौ नुबाय थागोन बेबो थ्रोब सोग्रायानो खिन्थु गोजाया आं बबेयाव जे खनायाव दोनसनखो ना गामियावसो बावबोखो नागिरनानैनो मोनाखिसै आरोना स' बिसोरनो आंना गिदिंबाय थायो दा जेसेबांनाखि आं ब्लाउस गानो दा बांसिनानो आंना थ्रोब सोग्रा आरोना ओमफ्राय हुक गोनांबो दङ खिन्थु बहुत खम देनां ओइ इफोर देरबाथाय गानफिनसै बडि केयार मोजां आरोना मोजां मोनो बडि केयारखौ गाननानैहाय ओमफ्राय सनाफोर मोनानि आदार आं एसे रेडि खालामनानै लाबायानो नै हारसांनानै लाखाबाय आलु ओमफ्राय नैयाव सामब्राम गुफुर हाइजें आरोना बेखिनि रेडि जानानै थाबाय आङो ओमफ्राय बेखौ संगोन आङो आइ हरनाय दाउजों आरोना गावहा दासो गोदान लानानै थांदों साहा थाहा लोंनानैहाय ओमफ्राय आं रेडि खालामनानै दोनखाबाय ओमफ्राय ओरैहाय आङो ओंखामबो जाननानै लाखाबाय होनदोंमोन आङो जोगोनारफोरजों जानो लुगैदोंबा जोगोनारफोर लानानै फैदो बा माबा मोनसे जानो लुगैदोंबा माबा मोनसे लानानै फैदो गाव बुंबाय आलुजोंनो सिम्पोल जानोसै मेला टाइम दङ उनाव जाबाय थासिगोन होननानै आरोना बिराद सिम्पोल जायो आंनि हासबेन्डआहाय गोबावजों खनसे फैदोंबाबो जेबो डिमान्ड खालामलाबाया माबा मोनसे डिमान्ड खालामदोंबाबो बेजोंनो बियो गोजोनगोन एक्सट्रा माबा माबि नांदेरगौ बे नङा आरोना खिन्थु बिदिनो ओंख्रिफ्राथ' एखे रोखोमनि थाबाय थाया मालाबा आइटेमफ्रा बुरजा जायो खिन्थु बांसिनानो जेसेखि लावजों ना जानोबा बे लावजों नाखौनो जागोन माबा मोनसे फाजा बाथोन माबा माबि बांद्राय नांदेरगौ बिदि जालायलाया आरोना ओमफ्राय जुदि जानो लुगैदोंबा मालाय गावनो गोसो जानानै गोथाव बानायनानै आंनो जाहोबावगोनसो बाथोनफोरखौ आरोखि बेबायदि आरो मालाबाथ' ओंख्रिफोर लायखानाय गैयाबा दे जेबो नंला दालि आसारफोरजों जानोसै नङाबा दालि पापर भाजाजों जानोसै बेफोरबायदि आरोना जानायाव एथबां प्रब्लेम गैया आरो संनायखौ मालाबाबो बियो बांद्राय बासिनो नागिरा मानो होनबा संग्राखौ बिराद रेसपेक्ट खालामो बियो संग्राखौ बाख्नायनांगौ संग्रानि सिगाङाव नोङो गाज्रि बुंनो नाङा नांगौबा एसे बुं एसे बिदि नांबावगौमोन होननानै ओमफ्राय जाथाराखै माथाराखै ओमफ्राय दा दाउखौ गोदान लांनाया जाहैबाय मा आंनाव सिखाबो गैया जेबो गैया आरोना सिखा गिदिरबो गैया जेबो गैया खुनोथ' हागोन फुनोथ' हागोन खिन्थु गोदान थाखाय जेबो गैया ओंखायनो आरो बेस्रा गावबो एसे लायाखै बे बियार लोंनायखौथ' आङो देखायफेरनाय जायाखै ओमफ्राय गोबावानो जाबाय बिथाङाहाय जौ मावनाय गोरान गिसिफोरखौ लोङि आरोना ओमफ्राय गोरानखौथ' फुरा लोङानो होनजासै ओमफ्राय जेखमबानो मा होनो रोसिफोरखौ एसे लोङो ओमफ्राय माइब्राफोरखौ बुहुत खम खिन्थु बांसिन बियारखौल' लोङो ओमफ्राय लोंनानै माने निसा जाग्रा बुस्थुखौ खमसै आरोना बे रम थम माबा माबि गोजिखौथ' लोंखायानो आरोना अन्थावथावथार बेस्रा आगोलाव लोङोमोन ओमफ्राय गेजेरनिफ्राय गावनो गारदों ओमफ्राय बे गारनायाव मानसिफ्रा मा बुंदों मिथिबाय खायफा आरोना बाजैखौ गिनानै गारदों बाजैया बादा होदों बिदि होनोमोन आरोना स' बिदि नङा आङो लोंनायखौ बादा होखाथारा आं लिमिटनि लोंजानो लुगैयो ओमफ्राय गावनो माने अट'मेटिक गारलांखादों आरोना बिदिनो बुजिबायबो फिसाला एसे देरनायनिफ्राय फिसाला बाबा होननो रोंनायनिफ्राय साफा जादों आरो बेफोर बुस्थुआ आयौ मा गावनि बोरायखौनो एफा बाख्नायखौ बिदि सानसिगोन आरोना बाट जेखौ नंगौखौसो आं खिथादों जे मालाय बायदि फेनानै फेले फेथे दिगदार होग्रा नङा आरोना बेखौ नाङा बिदि लोंनानै हेबनाय बुस्थु गैला आरो मालाबा मानिबा खारनाव हेबलायदोंबा बे आलदा खोथासै खिन्थु लोंनानै हेबलायनाय मानाय बिदि गैया आरो सनाफोर बाख्नायलायो नामा आङो माने आं सान्थियाव दङ आरोना बिदि लोंनानै हेबला हेबलि फेला फेलि बिदि जे सानथ्रोब हरथ्रोब बहाबा थांनानै लोंनानै गोदोहैगोन फैलायबाय हाग्लाया लोगोफोरजों हायलाब लोंसिगोनलाय हरथ्रोब सानथ्रोब बिदि आं जेबो टेनसन लानो नांला आरोना खिन्थु आगोलाव बिदिनो हरथ्रोब सानथ्रोब एकदम माने
12टा 1टायावसो हाबनो रोङोमोन आरोना बेखौबो एरनानै होगोन आं मालायखौ बुंनानै लाब गैया गावनि बोरायखौनो एरगोन गावनि बोरायनि सत्यखौनो खिथागोन आरोना दा बोराया फैदों नालाय बोरायनि टपिक ओंखारदों सनाफोर गाज्रि मोननो नाङा आंनि सोमोन्दै खिथाबाय थाखायो नालाय दा बोरायनि सोमोन्दै खिथाबाय आङो नोंगौ गोदान गोदान हाबा जानाय समावबो माने बिराद बिदिनोमोन जौआबो गोगोमैनो लोङोमोन नालाय बारा लोंनो हायामोन खोमा बाहेरायावबो आं बांद्राय मिथिया आंथ' खिथि खुथांना लेंहैग्राबो नङा खिन्थु 12टा 1टाफोरावसो हाबोमोन आरोना स' बेबायदि मानसिया फिसा उन्दै मोननानै गावनो बुजिनानै माने नागारलांनो हादों आरोना ओमफ्राय आङो बादाखौनो होखाया एथबां ओमफ्राय आङो बे ब्लगसावबो बुंबावनो सानो आंनि बिदा फंबाय बेवाइ बिबोनां जायफोर दङ खमायनो नाजा सोरबाफोर लोंनानै जेनेबा फेलु फेला बांद्राय निसा लोंफ्राङोबा खमायनो नाजा गाव गावनो हारसिं जुदि खमायनो नाजायाबा मालाय बुंनाया जाया आरोना हाजार बिसिफ्रा जबरदस्ति बुंदों बे दावरावसो जायो आरोना जुदि नोङो हारसिं निसा गोसो होनानै गारनो हायाबा स' बेखिनिखौ बुंबाय आङो बाहाय गियान राननो फैदों बिदि साननो नाङा आङो एसे बुजिना मोननायखौसो बुंनाय जादों आरोना 12टा 1टाफोरावसो न'आव हाबनो रोङोमोन आरोना हरनि ओमफ्राय आङो ओंखाम थोंखाम जाया मुवा नेबाय थायोमोन आङो माने बिखुनजो बिमाया होनसै जादो मालाय दा फैनानै जागोन होननानै बे फाग्लाखौलाय मा नेबाय थानांगौ होननानै बुङोमोन फिसालाखौ रायोमोन खिन्थु आङो नेथाबबाय थायोमोन ओमफ्राय बे बुस्थुखौ गामियाव बयबो लासै लासैनो मिथिदों नोंनि बाजैया जाया लोङा नेयोलै होननानै बे बुस्थुखौ मिथिलांदों आरोना बेवाया नोंसिना नेयो थेयो होननानै मिथिलांदों ओमफ्राय गावबो बेफोरखौ सानै हसे एसे बुजिनाय फैबाय आरो फिसालाबो मोननानै एसे फिसालायाबो बाबा बुबा होननानै हरबानो गाबज्रिबाय थानो रोंबाय खिथु खिथु जानो रोंबाय बे समनिफ्रायनो माने फुरा खमायलांदों आरोना सोनाफोर औ मानसिया जेनेबा सेंग्रा समाव जेखिनि बायदि थायो बेफोरबायदिखौ चेन्ज जानो रोङोबा बुहुत मोजां न'खर संसार जानायाव माने बुहुत परिस्थितिया मोजां जालांनो हमो आरोना स' बेबायदि मोन्दों आङो एसे ओमफ्राय आंबोथ' गोदान गोदान हाबा जानाय हजम हाया जोंना न'खराव जौ निसा लोंग्रा मानसि गैया इसना टेबग्राया जोंना न'खराव जौ निसा लोंग्रा मानसि गैया आङो हाबा जागोन जाग्रा फिसायासो बेबायदि होननानै आङो माने बिराद दुखु मोनोमोन ओमफ्राय हरावनो एखमबा बुंनायबो जायोमोन ओमफ्राय नों 12टायाव हाबखानाय मानसिया सानैजों एसे गेंग्रें गुंग्रुं जालायबा 1टा 2टायावसो ओंखाम जायोमोन हरनि आरोना ओरैबायदि दै जारलाहाय सौफैबाय जोंना देसियानै बेयावसो खुबायना बिफा फुजिनो खाथियाव ए अरबो गैला माबो गैला जाहैबायनो खुनानैसो हरबायनो नै आहा सावनायखौसो मोजां मोनो जेबो नंला दे 20 थाखा लायो बिसोरो फुबाथाय मैया जानायाबो बिनिनो लोगोमोन सुनानै लानोसै आङो सुवाखैनो ओमफ्रायहाय दाबो बेनो थैयो मेल्ला आइया अननानै हरफादों बेस्रा न'आवबो जोंना नेवलाय थेवलाय जाबाय थायो होननानै खिथाबाय नालाय आङो होमबालाय मानैसो दङ मासे लांफादो होननानै बिफा फिसा ओरै गेलेगासिनो दङ बिराद आथा आरोना दे गेले बा मालाय बिफाखौ खुदुमहां मा होनदों लाजिलायो एसे गोथाव संना जानोसै आं साराया ओमफ्राय दहाय सानसुआवहाय दालि सामब्राम सेरनानै हरनायमोन कुकारावहाय संलाबायनोसै मा होनो जाग्राया बासिनो रोङा होननानै जाला माला संबा जानाय नङाना गोथाव संनानै जाहोनो हाबा संनानै जाहोग्रायाबो मोजां मोनो दाउ दिसि मोनजाया बेसे गोबाव जाखो बिफा दाख्लै फैनायाव मोनजानायल'सो ना न'आव फैबाल'सो दाउ दिसि आरो बहा दाउ दिसि मोनजानो दाउ बयलारखौबो जाबाङासो एवहांबाय नै एवनानै बुरजा नुबाय आधा केजि जादोंनो आरोना एसे खम जादोंनो आइया बिदिनो बुंखादोंमोन आधा केजि बा आधा केजि खम जागोन होननानै बुंखादोंमोन नंमारगौ दाउखौ खुनाय जायैया जि गोबाव जाबाय माबा एम्बु बेदर दरसो नुलायलायबाय आङो खुबाथाय बारा लांदां लांदां नुथारोना सावनाया मालाय एसे आलदा जायो बिगुर सोमदोननो जारौ जारौनो फ्रोम एवनानै लाबाय आंहा नै ओमफ्राय नोरसिंखौबो हरसै आं नोरसिंखौ गोरा गोराबाथाय एसे बानो नागिरो बांद्राय गोराबो नङा बांद्राय गोरलैबो नङा आरो एसे एवनानै दै होनानै लानोसै आं मोनजानायावनो जानांगौ फिस्टा बेबो माबानिबा जम्मु काश्मीरनि हा फिस्टा नै आं बिराद गोथाव मोनो आङो बिशालाव हाबबाथाय माबा पेकेटखौ दाङै दाङै फैफिनो आरोना बिराद दाम ना बे बुस्थुआहाय दा एसे अननानै लाबोनाय मोनजानायाव जायाबा माथो ख्रेब ख्रेब जानानै लानोसै फिस्टा एसे जाखांबाय नालाय आखुरट जालायनोसैलाय मोनजानायावनो मोनजानाय फुरा मेलेम बायदि नुयोना नै
एसे मेलेम जाबावथ' आंबो फिसाफोरखौ फोरोंनायाव खामानि जानायनि आरोना जानानै होनो आङो गथ'फोरा बारा जानो नागिरा बाबाया जाना जायाखै आखलखौ बाबा जादोंना जायाखै जिनानै जा मेलेम बायदि मेलेम जायोनो खुनु डुप्लिकेट बुस्थु नङा नङा होमबा बेफोरो ड्राइ फ्रुट गोमो बोराय मोनहां मोनहां महर लाबाय आरोना सनाफोरनै रायलाय होनलायनो बोराय बुरै सानैजोंहाय ओंख्रियाबो मोनगुलायनोसै एसे जलिया टाइपनि जानोनो मालाय ओमफ्राय आं देसि मसालाखौ होनानै लानोसै आङो नै साखिनो एसे बा सुबाय साखिनो नै लाबोनायजों होदो नोंहा एसे ओमफ्राय सिदि ब्लग्सखौ आङो फुंनि नास्तायावसो लाफिननाय जाबाय आरोना मैया खेंख्लें मेंख्लें जानानै लोंनानै आदारा ओमफ्राय जोंना नै दिनै आलु भाजि घि एसे होलायनाय आरोना रटिया ओमफ्राय मैयानि बेदर गोजाङाबो एसे दंमोन नालाय बेखौबो हाक्का हुक्का जालायनोसैलाय ना मा होनो मामा आयु दे जा सोनानै ओजों बिफाया बिदानि साइकेल सुदों ओजों बेहा मामाथ' नोंहा बिराद इन्ट्रेस्ट मोनदों ना नोङो ओइ आंहाबो मालाय सुनायखौसो नायदों हप्पासे जि सुनांगौ दङ सान्दुङा बारा गैयाबाबो रोमै बोरैबा मोथो उन्दुनोसो ओंखारगासिनो दङ मैया हराव मेगन मोदै सनाफोर मा होनना बुंनो साइलेन्ट उन्दुग्रा मानसिना फिसाफोरखौ फुथुनानै गरदों बिथाङा फार्स्ट फैजेननायाव आं गरदनायफोरखौ सैज्य हाथारा उनाव लासैनो एसे सैज्य हालाङो ओमफ्राय खमबो जालाङो आरोना बोरैबा नाथ्रोद नुथ्रोद ध्यान लानानै उन्दुनाय जि जागोन गावहाथ' होनो हजोंहाय एसेबो गरदालायनो गाव ओमफ्राय बेयाव फैजेनबाथाय जि गरदनाय मोनो आं एबार बांद्राय गरदबावाखैसो एसे फिसा गरदों आरो होमबाबो आं हर गेजेर ना खोमायाव हब हाबबाय थानाय मोनो एफा मोजां दाउजों आलुजों जाहोनानै उन्दुहोबाय आङो ओमफ्राय आंहासो गरदनायनि जुनै सान्थि गैला ओमफ्राय सोरबा आगैमोन आब'मोन गोदान नालाय नुवाखै नालाय बिथांखौ ब्लग्सआव लाबो होनदों खिन्थु फुराना ब्लग्स मेला दङ बिथांखौ लाबोखानाय ओमफ्राय बारा ओंखारनो बायो साइडैसो लानांगौ जायो नै दाबो बारा बांगौ बाल्थिंजों थां हरनो हागौ खाथियाव मिनिबाय थाबा जानाय नङा आरो एकदम नायहाबबाथाय थैबाय आङो गाइसमोन केमेरा अफ खालामनाय लोगो लोगो बाल्थिंजों था हरजानो हागौ आङो एसे मिनिनानै दैखाहरबानो जायो गाइसमोननो मिनिहरदो ओरै मा मिनिलायनांगौ नो मिनिनाया सेहेतनि थाखाय मोजांसो जोंफ्रा मिनि थानायखायसो सेहेतफ्रा माने मथा सथा जानानै दङना जेबो नंला अबायथो थांनो ओमफ्राय नेक्स्ट भिडिअ सारप्राइज दं सनाफोर बेनि उननि ब्लग्सआवहाय आलासना जाखाबाय खिन्थु ब्लग्सआ शुट खालामाखै बेसे देखायनो हायो बेसे देखायनो हाया दा ओमफ्राय होनगासिनो दङ सोरबा गोदान नुयिफोरा ओमफ्राय दा बे ब्लग्सफ्राव बिगुमैया नुजायाखै नालाय मोजाङैहाय सिगांनि ब्लग्सफोर मेला नुजानाय दङ बेहाय नायहैबानो जाबाय अननानैहाय नुजागोन लासैनो अबायथो थांनो ना साइकेलजों गारना हरबा थैबाय आङो दा मिथिबाय ना ओमफ्राय आं बारा मिनिनानै लाब गैला मानो बाहाबो जि दङ बाल्थिंसे सोमनानै दोनखानाय गावनि बग्रा आंनि बग्रा एसे गावनि ड्रेस पाति आंहा बिदि मखा मोनबाय थायाना सुनानै होनो दा लेक्सार होबाय थाबा गावसो ज्राव सुनानै लाहैगोन बियो आं सुहैखानोसै स' लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौ फरायलांबाय आरोना बाया मोजोमाहाय गाज्रि मोननांला मा बिगुमैखौ मोजां देखाया होननानैहाय बाय